आलायारन बर' थियेटार दिन्थिनो साखाफारासै टंला एबसुआ थियेटार सामलाय आफादनो बिबान गथायबाय। फैबाय थानाय नभेम्बरनि 5, 6 आरो 7 खालाराव हरथाम थियेटार दिन्थिनो गरन्थ'। बर' हारिमुखौ फोथांनाय, फोजौनाय, फोसावनाय बर' थियेटाराबो मैखोम बिहोमा होबोदों, लोगोसे रायजो राजाफोरखौ गोजोननाय होबोदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं महन्त रामसियारि गोसोखां बिजाब बाख्रि लुफुंनायनि जोहै आलायारन बर' थियेटार दिन्थिनायनि लाहार फाहार जादों। थांनाय इं सेप्तेम्बरनि 15 खालाराव टंला दख'रा एबसुआ थियेटार सामलाय आफाद दाना लानाय जायो। सामलाय आफादनि आफादगिरि सुमेश्वर बर', गाहाय नेहाथारि देरसुं बर'खौ लाना गुबुन गुबुन बिबानाव गासै सा 12 सोद्रोमाजों आबुं सामलाय आफाद दानाय जायो। दिनै 18 सेप्तेम्बर 2022 खालारखालि टंला एबसुआ आलायारन थियेटार सामलाय आफादनो बिबाननि गोहो गथायना होयो। लोगोसे बिबान गोहोखौ आफादगिरि समेश्वर बर', गाहाय नेहाथारि देरसुं बर' लोगोसे बिबानगिरि बिथांमोना आजावना लायो। दिनैनि बिबान गथायनाय आफादनि गेजेरजों नायगिरिनि टिकेटनि बेसेन आरो थियेटार दिन्थिनाय जायगाखौ टंला एबसुनि साखाथि समुवापारा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव लानाय जायो होनना सामलाय आफाद आरो दख'रा एबसुनिफ्राय मिथिहोयो। खुलुमबाय। दिनै 18 सेप्तेम्बर 2022 टंला दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलायारन थियेटारखौ लाबोनो थाखाय मोनसे पान्जाय आफाद दानानै होदोंमोन। बेयाव जों गासै बिबानगिरिफोरा दिनै थादों, जिरायदों। मोनसे मेल बादियै सावरायनायबो जाबाय। आफादगिरि हिसाबै दा आं सानो बे खेबनै बा गोबाव सम जोंहा बेबायदि थियेटारखौ जों लाबोनो हायाखैमोन, कर'ना भाइरास माबा माबि बायदि जाहोननि थाखाय। ओंखायनो देग्लायनि बोथोरा मोजां बोथोर आरो फैगौ 5, 6 आरो 7 नभेम्बर 5, 6 आरो 7 नभेम्बर बेखिनियाव बे सानथामनि हाबाफारिजों जोङो आलायारन थियेटारखौ लाबोनाय जागोन एबा लाबोनाय जाबाय, एग्रिमेन्ट खालामबाय। बेबायदिहै जोङो जोंनि नैबे टंला सोहोरनि खाथियावनो समुवापारा गोजौ फरायसालि आरो बुंनो थांबा दुलाराय बर' फरायसा आफादनि साखाथियावनो जोङो बेखौ खिन्थिगोन आरो जों रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय सिबिनाय जोङो हास्थायदों। मानो होनब्ला जोङो हारिमु आरो जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनो थाखाय थियेटारफोराबो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनो बिहोमा होबोयो एबा होबोगासिनो दङ। गतिके जोङो बेबायदि बिहोमाखौ जों इयुननि समावबो मोननो हागोन आरो जोंनि थियेटारखौ जोङो मोजाङै दिन्थिफुंनो हागोन, बेखौ जों आसा खालामदों। जाहोना जाबाय मा, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मावथि आरो बिथाङा मुंख्लं जादोंमोन, बिथाङानो जाबाय महन्त रामसियारि। बिथां महन्त रामसियारिनि गोसोखाङाव जोङो लाइब्रेरि एबा बिजाब बाख्रि लुनाय जोंहा दङ। दा बेबायदि बिजाब लाइब्रेरिखौ जोङो खुंफुंनो बा मावफुंजोबनो थाखायनो जोङो राङारिनि गोनांथि। बे राङारिनि गोनांथिनि थाखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आलायारन थियेटारखौ लाबोनो थाखाय गरन्थ' खालामदों। दा बिनिनो हाबाफारिखौ जों दिनैनिफ्राय मावजेनबाय आरो। जोंनि ओनसोलाव थियेटारनि माबायाव बिथिङाव गाज्रि नङा। जों जिबायदि गोदोनिफ्रायनो थियेटार लाबोदों, दिन्थिबोदों, सोरां मन्जुआनो जा, आलायारन जा, लेम्बर' थियेटारानो जा, माबा बारलाम्फाफोरानो जा, गासै थियेटारा टंलायाव माने अनसायजायो आरो। दा बेबायदि निस्सय जों टंलाल' नङा, जोंनि साखाथि फाखाथि थानाय ओनसोलनि मानसिफ्राबो थियेटारखौ नायगोन होननानै जों आसा खालामनो हायो।